खुलुमबाय। दिनै 3 जानुवारि 2024 बुधबार। पान्जाबनि जालन्धारनि आदामपुराव नखरसेनि 5 सुबुंखौ गावसोरनि न'आव थैना थानायाव बोखांनो हादों। सासेनि गोथै सह'खौ सिलिं फेनआव दौलें लानानै थैना थानायाव बोखांनो हादों आरो गुबुन 4खौ बिसिनायाव बोखांनो हादों। लोगोसे बिसोरनिफ्राय गांसे थैनायनि जाहोनखौ लिरना गालांनाय नटबो मोननाय जादों। नटआव लिरना गालांनाय बायदिब्ला बिसोरहा नखराव गोबां रांनि जेंना जादोंमोन, बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों। थैनायफोरनि मुङा जाबाय मनमोहन सिंह, 59 बोसोर बैसोनि, बिनि बिसि आरो 2 गथ'जों लोगोसे बिसोरनि फिसौजो। राजस्थाननि नागौराव सासे सुबुङा गावनि बिमा-बिफा आरो बिनानावखौबो रुवाजों गाग्लोबनानै बुथारदों। जाथायखौ खालामखांनायनि उनाव दायनिगिरिया गावखौ पुलिसनि आखायाव गथायदों। बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय महित, 20 बोसोर बैसोनि। महितआ एसे मेन्टेल प्रब्लेम दंमोन आरो नखराव नांलाय-खमलाय जानायावनो महितआ बे जाथायखौ इनाय खालामदों। बुथारजानायफोरनि मुङा जाबाय दिलीप सिंह, 45 बोसोर बैसोनि, बे जाबाय बिफा, राजेश्री, 40 बोसोर बैसोनि, बे जाबाय बिमा आरो प्रियंका, 15 बोसोर बैसोनि, बे जाबाय बिनानाव। मणिपुराव दाङाबाजि दुंहाव थासारिया आरोबाव जाफिनदों। मणिपुरनि ताउबाल जिल्लानि सिङाव थानाय लिलं सिंजावआव माखासे दुथां सुबुंफोरनि फायारिं खालामनायाव 4 सुबुङा थैदों आरो बे जाथायाव गुबुन 14 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ। आसामनि सासे CRPF जवाना गावनि बिसि आरो गथ'फोरजों जामुगुरि हाटआव पिकनिक जाखांनानै न'फारसे थांबाय थानाय समाव हरखाब कन्ट्रल गोमानानै जाब्रबथाय जानायनि उनाव दैमायाव गोलैलांनानै सुबानसिरि दैमानि दाहारजों लांखार जानानै जिउ गोमादों। थैनाय CRPF जवाननि मुङा जाबाय सिमन्त सइकिया। आसामनि पुरबी गाइखेर दाइरि फेक्टरिया नेशनेल कअपारेटिभ डाइरि फेडारेशन अफ इन्डियास ई-मार्केट बान्था देरहानो हादों। मख'नो गोनांदि सा-सानजा भारतनि गेजेराव पुरबी डाइरियानो देरसिन आरो बे डाइरिया गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय 6 माइल साखाथिनि पान्जाबारियाव दङ। गारि सालायग्रा बिथांमोना सांग्रां जा। भारत सोरखारा गोदान आयेन लाबोदों। गोदान बोसोरनि गारि सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गोख्रों आयेनखौ लाबोनाय जादों आरो फोसावनाय जादों। जुदि गारि ड्राइभार बिथांमोना जाब्रबथाय खालामोब्ला 7 लाख रांनि जुरिमाना होनांगोन आरो लोगोसे 10 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा मोनगोन। लोगोसे बे आयेनखौ लानानै बाक्सा जिल्ला ड्राइभार गौथुमा गोख्रों सोमावसारदों। लोगोसे बे आयेनखौ बोखारागौमानि गारिखौ बन्द' खालामगोन बा गारि सालायनानै गोख्रों रावजों बुंदों। खौसे जाबाय जोङो दा खौसे जानाया बेनो जिथु अमित शाह जिथु सारा जिथु जोंनि ड्राइभारफोरनि थाखाय जिथु बिरुद्दि खामानि मावनो थांगासिनो दङ, बिनि थाखाय जोङो दिनै गोख्रों राहा लानाय जादों जोंनि ड्राइभार अन्थाया। गतिके जोंनि बे दाबिखौ जाहाथे मानिनानै लायो आरो जोङो गारिखौ सालायनानै आजिखालि फ्रायनो मालिकफ्राबो जोंनि बे जुदि लकेल एरियायाव दरमाखौनो होनो हाला। जोङो हाजिरा सिस्टेमसो गारि सालायो। गारिया सोलिबासो फैसा, गारि सोलियाबा फैसा गैला। गतिके जों 700-800 जों हाजिरा मोनो। दा इजों जों न'खर सोलिनांगौ ना बले बिथांमोननो जोङो 7 लाख थाखाखौ जुरिमाना होनांगौ आरो लोगोसे 10 बोसोर जेल, बेखौथ' जों होनो हाया। गतिके जों 7 लाख थाखा दंबा जोङो गतिके जों न'फ्रावनो हाजिरा खामानि मावनानै जों जानाया मोजां। गतिके जों बेखायनो दिनैनिफ्राय गारिखौ जोङो सरकारा जिथु मानियागौ मानि जों दिनैनिफ्राय जों गारि सालायला आरो गारि साबिखौ जों मालिकनो जोङो गथायना होसिगोन। जों खुंबोदों, बिदिनो थाग-थुग खुंबोगासिनो दंमोन। जिथु मानो होनबा सरकारा दिनैसिम जोंनि ड्राइभारफोरनि भेलुखौ दिनैसिम बुजियाखै। दा बेखौथ' जों मिथिला गावसोरसो मा बिथोराव मा सानदों, खिन्थु जोंनि नुनायावथ' दा जोङो ड्राइभारफ्रा जेबो भुलखौनो मावाखै। मानो होनबा जोङो भुल मावाखैबाबो जों भुल मावाबो जोङो ड्राइभारफ्रा ओरैनोबाबो पाब्लिकनि सिङाव जों गाज्रिखा। गतिके सरकाराबो जोंखौ दा जाबसिनबावदों। मा दायनि थाखाय जाबसिनदों दा बिथांमोना बेखौ फोरमायाखै जोंनो। अब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय गारि सालायनायखौ बन्द' खालामसिगोन? दिनैनिफ्राय जोंनि गारि सालायनाया बन्द' आरो साबिया मालिकनि आखायाव आरो जों न' फारसे थांसिगोन जों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।